सिगाङाव बयखौबो खुलुमबाय लोगोसे आंनि मुसाहारि क्रिएटर इउट्युब चेनेलाव बयखौबो बरायबाय आरो गासै नायगिरिफोरनो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरग्रोनाय जाबाय। आं मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। बे भिडिअआनो जाबाय मैखुनखौ जिगाबजों माबोरै बानायो बेखौनो नुनो मोनगोन। आं मैखुन बानायनायाव एसेबां एक्सपार्ट नङा। आं बिनि थाखाय जेरावबो ट्रेनिं लायाखै। आं जास्ट न'आव जानो थाखाय एसेल' बानायनाय जादों। माबाफोर गोरोन्थिफोर जानाय नुयोबा निमाहा बिग्रोना लाबाय सिगाङाव, मानोना आं एसेबां एक्सपार्ट नङा। सिगाङाव जिगाबखौ 1 बा 1.5 इंसिसोनि जख' गुसुं गुसुं दानस'नानै लाग्रोबाय। दाना दैयाव सोमनोसै। बेवहाय दै दं। दैयाव हरसे सोमनांगौ जायो। गाबोन रुनाय जागोन बेखौ गाबोन फुङाव। दिनै सोमना दोनसै गुरै जानायनि, ओमफ्राय गाबोन रुनोसै। अखानायै फुङाव दैनिफ्राय थिखोनानै अराव रुनाय जाबाय। गोदौजासे रुनाय जागोन बेखौ। बेयाव गुसु खालामनानै दोननाय जाबाय। लखबनानै गुसु खालामबाय। दा गुसु जाखांबा बानायनोसै बेखौ मैखुन प्लास्टिकआव सोनानै। दा बेखौ गुसु जानो दसे दोननाय जाबाय। दाबो उखुन्दै खुगासिनो। नैबे प्लास्टिक बावनो सोगोन दा। नैबेनो मैखुन बेगरा। बेगरथ' नङा, माने बियो बानायनाय आरो गमनि। बेनो नै नायना लादो रायजोफोर। मेचिनाव दोननानै बानायो आरो बेखौ। गम दं, ओमफ्राय गुफुर गुफुर माबा लाथा खानाय। नैबेनो नै बिदि लाथा खानानै थायो। बे फिसा फिसा नुनाया गम। बे गमाव फुरा साग्लोबनानै जानानै थायो आरो। बेखौ होबानो बेनो जायो लाथा खानानै। सिगां जिगाबखौ सोग्रोबाय। जिगाबखौ एसे गुसु खालामहोनांगौ, गुसु जाहोनांगौ। आरो दैखौ एसेबो दोननो मोना, स्रा स्रा जानाय जानांगौ आरो। बेगरखौ हरबाय आं एसे। बेगरथ' नङा, बेखौ मैखुननि मुलि ना मा होनांगौ जेनेबा। बेखौ थोरफो थोरफो होनांसिगौ। जिगाब सिङाव होदो, ओमफ्राय आरो जिं जिं एसे एसे सारदोलाय सोरगिदिंनो। आरो बिनि सायाव जिगाब होबावदो, आरो बिनि सायाव एसे एसे सारबावदोलाय। बिदि सारनानै 4 सिरिसो। थांला दाना उन्दैया। नोङानो
Tengah, tengah, tengah. Tengah, tengah. Tengah, tengah. Ayuh, semua bangga cuma. Tengah. 35 साननि उनाव माखासेया बेरबाय नै माखासेया दासिमबो बेरथ'वाखै बे उनाव बेरगोन बिदिनो उन सिगां जाखायो सिगां बेखौ प्लास्टिकैनो एरनो खानाय जादोंमोन जेब्लानाखि बियो मैखुना गाव हमख्रबनानै लानाय बायदि एसे गोरा गोरा लाथा खानाय बायदि जायो अब्ला बेखौ प्लास्टिकखौ बोखारना होबाय प्लास्टिक बोखारना होखांनायनि उनाव नै माखासे बेरबाय माखासे दाबो बेरथ'वाखै बेरगोन एसे उन सिगां जायो बेनो पुरा नेचारेल जेबो मुलि एबा केमिकेल गैया बाव जानोबो गोथाव